थ' हेल' लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर। बे भिडिअआनो जादों लोगोफोर, नोंथांमोना थांनायल' नायनानै बुजिखाबाय। थ' लोगोफोर, आं दिनै बेखौनो रायलायगोन जाहैबाय। दिनैनि खौराङा बेनो जाहैबाय, माने सार अफ्रि आरो प्रकाश, सार प्रकाश आरो सार अफ्रिनि दारै रायलायगोन आरोना। नोंथांमोनाथ' सोरबाया खोनाबायबो जानो हागौ बा नुबायबो जानो हागौ। बिथांमोना मा मा जादों, मा मा जायाखै, नोंथांमोना मिथिखाबायबो जानो हागौ। थ' लोगोफोर, मिथियैफ्रा माने खोनासंदो आरोना लोगोफोर, जयै ज' सावरायलायनोसै, नंगौना नङा? थ' बेनो आरोना, माने दिनै आं बुंनो सानदों, बिथांमोनखौ माने मोनसे पार्टिनि नाम लानानै मानानै बिथांमोना माने बुहुद दाङाबाजि जालायगासिनो। बिथांमोना सानैजों नारा नाथा जावलायगासिनो दं, माने नांलायगासिनो दं आरोना। बेबो सासेखौ जावो, बैबो सासेखौ जावो, बे सानैनि गेजेराव माने जावलायगासिनो दं आरोना। थ' लोगोफोर, मा होनो, जोंनि बर'आव गावजों गाव बेफोरबायदि जाबाय थानाया कमन, नंगौना नङा? गावजों गाव मेगन सालायनाया बारा जाबाय। थ' बेखायनो आं दिनै बुंनो सानदों जे बिथांमोना बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। मानो होननानै बुङोबा, बेफोरबायदि जायोबा रायजोफ्राबो गाज्रि मोनगोन, नंगौना नङा? रायजोफ्राबो सापर्ट खालामनाय नङा, नै बेफोरबायदि आरोना। लोगोफोर, बिथांमोना पार्टिखौ लानानै दाङाबाजि जालायगासिनो दं, मानो, नंगौना नङा? पार्टियाथ' पारमानेन्ट नङा, पलिटिक्सआ पारमानेन्ट नङा। समावहाय हाग्रामानि मानसियाबो प्रमदजों थांनांगोन, प्रमदनि मानसियाबो हाग्रामाजों थांनांगोन, नै बेफोरबायदिबो जायो आरोना। थ' लोगोफोर, बेखायनो बे पलिटिकेला माने पलिटिक्सआ माने पारमानेन्ट नङा आरोना। लोगोफोर, नोंथांमोना बुजिखायो जे बेफोरबायदिखौ माने नांलायनानै दाङाबाजि जालायनानै गावजों गाव जोंनि बर' हारिया जाम्बा जाम्बिफ्रा बुलायलायनानै लाब गैया। मानो होननानै बुङोबा, बिसोर माने बुजिया, बुजिखायनो माने दाङाबाजि जालायबाय थायो, नंगौना नङा? पार्टिनि दारैनो। थ' पार्टिनि दारै बेफोरबायदि दाङाबाजि जायोबा मा जायो? बेखार, नंगौना नङा? गावजों गाव ओरैनो नांलायलायनाय जायो, बेखार, नंगौना नङा लोगोफोर? थ' बेनो आरोना दिनैनि भिडिअ। माने आं बिथांमोनखौ मोनसे एडभाइस हरदों जे बिथांमोना बिदि नांलाय खमलायनिफ्राय गोजानाव थायोबा मोजां। मानो होननानै बुङोबा, बेखार, इउसलेस, मिनिंलेस, नंगौना नङा लोगोफोर? थ' नोंथांमोना बुजिजोबखायो बयबो, माने बेफोरबायदि नांलायनाया मिनिंलेस होननानै माने नोंथांमोना बुजिखायो आरोना लोगोफोर। थ' आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे बिथांमोना बेफोरबायदि नांलाय खमलाय जानानै मा मोनो? बिथांमोनाबोथ' बुजि नङा बुजिखायो, आरो बिथांमोनादि सासे बुजिनो हाग्रा मानसि। थ' आं बेखौनो बुंनो सानदों जे बिथांमोना मानो बेबायदि गावजों गाव जावलायगासिनो, नंगौना नङा? गोदो गोदायनि बाथ्राफोरखौ लानानै, नंखाय बाखाय बाथ्राखौ लानानै दिनै नांलायगासिनो दङ बिसोरो, माने गावजों गाव बुलायलायगासिनो दङ। थ' आं बेखौनो बुंनो सानदों जे बिथांमोना बेफोरबायदिखौ मानो बेफोरबायदि जाबाय थायो, नंगौना नङा? आरो जोंनि बर' इउटुबारफ्रा मानो बेफोरबायदि नांलाय खमलाय, गावजों गाव मेगन सालायनाय मानाय, मानो बेफोरबायदि? थ' बिदि जानो नाङा, नंगौना नङा लोगोफोर? नोंथांमोना मा सानो आं मिथिया, खिन्थु आंनि साननायखौ आं बुंहरबाय जे जेबो लाब गैया, बेफोरबायदि पलिटिक्सआव बेफोरबायदि जानानै जेबो लाब गैया। थ' आं बेखौनो बुङो आरोना। थ' दिनैनि भिडिअआ बेनो जे नोंथांमोना मा सानदों बिथां अफ्रि आरो बिथां प्रकाशनि बिसय मा बुंनो सानदों नोंथांमोना? थ' कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना साबेसेखौ मोजां मोनो आरो सापर्ट सोरजों, सापर्ट सोरजों सापर्ट गैया, जास्ट साबस्क्राइब, लाइक, शेयार खालामदो आरोना लोगोफोर। Thank you so माच लोगोफोर, भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय। बाय बाय लोगोफोर।